आब' अनजालु गुमैया एसेबां गोथावै संनो रोंथारगौ बेदरखौ। गोथाव मोनदों। आब' गोथावथार मोनदों आङो। मा एसेबां रोंगौ गुमैयालाय? औ रोंगौ। सिगांबो सङोमोन बियो मालाबा। आंनियासो गोथाव जासिनबावा, बिनियासो गोथाव जासिनबावो। औ नंमारगौ दे आब', गुमैया मा एसे गोथावै संनो रोंमारगौ। दे जा। ओमफ्राय बिबारि ओंखाम लाबोनि आं एसे। नांला आब', जा बुरजा होखादों माथो। गोथाव मोननानै जादोंआनो थेवब्लाबो। बिसोर सानैनोसो नांगौ नामा एबा जासिनो रं। हेल' ओंखाम नांगौ ना? नांला दे आब' जेबो नांथ'ला। ओमफ्राय नोंनोलाय? नांला दे नांथ'ला आंनोबो। बिबारि बैनायनो नांगौ खोना होफै। नांथ'ला दे गुमै। मा एसेबां गोथावै संनो रोंगौहाय नोंलाय? ए गोथाव मोनदों दे जा। ओइ बिबारि नङाबा नोंसोरो हर थादो दिनै। नाङा दे आब' दिनै थाथ'ला, मालाबा थागोन दे। मानोथ' थाया? नाङा दे आब' मालाबा थागोन। मादैजों फैबा थागोन दे, दिलुआ थानाय नङा। इस्बा माबा आङो आइ आरो आफानो एसे बेदर हरफानि र'। आइया अनजालुनि संनाय बेदर जा गोथाव मोनखायोमोन, एसे हरफानि र'। नंगौ दे, दङबालाय एसे हरफाबानो जाबाय। नोंसोरबो लाखिदो एसे मोनायाव जानो। औ जागोन बिबारि, बेदरा एसे बुरजामोन ना, थोगोन। दे होमबालाय एसे हरबानो जाबाय। दिनैबा हले जाजोबगोनलै आं आब'। आयु जाजोब, नांगौबा आं होफैबावनि। नांला आब', उदैयानो बेफ्रुजोबगोन आंना। बुरजा मानि होखादों गावगाया। आरो बबे मोनसेखौ जानो जादों आङो, जाख'नोनो हायाखै। दे जेखि जाया होनायखिनिखौ जाथारदो। औ आब' जाथारजोबनोसै। दायो हराव जायाबाबो जासिगोन। दिनै जाजोबखागोन आं। सबायजों दाउ, दाउदैबो, अमा बेदरबो। माने अबे मोनसेखौ जानो जादों आं। दे जाना हो, मोदोम ओंखारगोन होनबासो। औ। आयु आब' अखा हाबाय माथो, जोंखौलाय बोरै थांनांगौ जाखो? जेबो नङा दे दिनै थाबानो जाबाय। आयौ थांनांगौमोनहाय। दायो हागागोन खोनादे। औहाय हागाबा हामगौमोन। लोगोफोर दिनैलाय भिडिअखौ गोलावैनो बानायगोन सानदोंमोन, नाथाय अखायासो दा मा खालामो, हागागोन ना हागाला। भिडिअ बानायफुनाय टाइमावनो नै अखा फैना होबाय। दाबा अखाया हागागोन ना हागाला। अखाया हागाबालाय एसे गोलावैनो लाबोगोन लोगोफोर। ओमफ्राय हागायाबा गैला। मैयाबो हगारनाय जायासै, मैया आङो टाइमखौनो मोनासै लोगोफोर। गोबाङानो नायनो होनना नेबाय दङमोन, नाथाय सोलाबिनि थाखायनो आं हगारनो हायासै आरोना लोगोफोर, सरि दे। ओमफ्राय ना बोनाय भिडिअखौनो ससे हगारना होदोंमोन। आब' अखायाबो दिनैसो हानो मोनदों होनबा? दाखालिनिफ्रायनो हायाखैमोन, नै दिनैसो हानो मोनबाय। नोंसोरखौ हर थानो होदों खोनालै। नायनोसै हागाबालाय थांनोसै, आरो हागायाबा थानोसै आरो माथो बुंबावनो। हर थानो हागौमोन नोंसोरो बैनायमोन। नाङा दे गुमै, मालाबा फैबाथाय थागोन, दा दिनै थाथ'ला। थायानोहाय, आं बेसेबा ब्रा थानो होबाय, थायानो मालाय, मालाबा फैबा थागोननो। दिनै थाथ'ला दे गुमै, मालाबा फैबा थागोन। आरो बोथोरानो बेसेबा गरमथारबोलै। औ गरमालाय गरम, थेवब्लाबो थानो हागौमोन ना, फेन दंखायोमोन। नाङा दे गुमै, फेन थाबाबो थाला, मालाबा थागोन। माथो बुंबावनो आरो, थानो होबाबो थालाबालाय, दे थांदो। गाज्रि मोननाङा दे गुमै, मालाबा थागोन। दे होमबा थाथ'लायदो सानैबो, थांसै जोंफोरो। दे थालाबालाय आरो। दे मोजाङै थांबानो जाबाय, आरो मोनैबाथाय फन खालामबानो जाबाय। जागोन दे आब'। दे होमबा। आब' नोंदि बुंदोंमोन मादै मोननो एसे बेदर हरफानो होननाया, मा बावबाय नामा? आयु नंमारगौसो। खर'आनो माबा माथा गरम बायदिसोहाय आंबो। र' लायनि र', बावथारदोंमोनसो, नों बुंनायखायसो दासो गोसोआव फैबाय। प्लास्टिक गोसोमाव थफ्लायना दोनखादोंमोन आङो। दे जेबो नङा दे, मालाबा बावखायो। बेनोथ'। अबाव दोनदों आंनो लायनि र'। माबाहाय बैयाव गेस दोनग्रानि माबायाव सायाव बै खुन्थायाव दोनदोंमोन आं आलायनानै। नों लायनोबालाय थांबालाय। लायनि र'। नों बुंनायखायसोलै, नङाबा बावथारबायमोन आं। दे जेबो नङा दे आब'। आब' नोंसोर सानैबो मोजाङै अनज्लायना थादो आरो। अनजालु गुमैनि खुसिखौ नुनानै गोसोखौ गोजोननाय मोनलायदों आंहा। जोबोद खुसि मोनखादोंना बियो? औ आब', अबाव थागोन अबाव मागोन मोनलायदों खोना, मानसिया माने खुसिखौनो लाख'नो हायाखै। बुंला, आंबो जेबो बुंला। औ आब', थांखांनाय बाथ्राफोरखौथ' मालाबाबो दिहुननांला। औ जागोन दे, दिहुनला, आं मालाबाबो दिहुनला। सिगांनि बाथ्राफोरखौ बावजोबनानै दा गोदानै संसारखौ जालांनो नाजासिगोन आं मोजाङै। जेबो बुंला आङो। मोनदोंना मोनाखैबा बियो? मोनाखै नामा थफ्लाखौ नागिरनानै? नै मोनबाय र'।
दे लाबो दख'नायानो गैथारला आंनिया बिखुनजोनियाबो दख'नायानो गैया बारा दख'नाखौनो लायनो थांनि र' आं दिनै बे बेद'आ अबाव थांदों माथो दाबो न'आव फैला फैसा बिनो नागिरदोंमोन आङो अबावबाफोर थांबाथाय गानलांनो दख'नायानो गैया जादों आंहा गांनै गांथामल'थार दङ बेबो बोरायजोब्बाय आरोथ' आलासि जानो थांबा माखौ गाननो दख'नायानो बोरायजोब्बाय आयै आं हाबा जानानै जोबोद फस्थायबाय मिथिगौना आं नोंसोरखौ फन हरनो सानो नाथाय साहसानो गैया आंहा बोरै फन हरनो आं नोंसोरनो जुमाय सावदोंमोन आं मैया आयै जुमाय सावनो गोनां जाबाय आं आयै हाबा जानानै जोबोद फस्थायबाय नै आं हाबा जानानै मा खालामबावनो लोगोफोरनो अखायानो हागाला माथो आरो नेटआबो ओरैबायदि स्ल' आं माने कार्टुनफोरखौनो लांनो हायाखै आरोना ला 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 बे अखायाबो दिनैसो हानो मोन्दों औहाय दिनैसो हानो मोन्दों अखायाबो आंबो हाथायावसो थांनो नागिरदोंमोन दख'ना बायनो मा हाथायाव थांनो नागिरदों दख'ना बायनो औ बे दाव आंहा दख'नायानो गैया जादों बेनिखायनो दिनै हाथायाव दख'ना लायनो थांनि र' सोरजों थांनो नागिरदों नोंहालाय बै बेलस्रि बिमाजों थांनो नागिरदों आङो थांबानो जाबाय माबा बे दाव आंनो फैसा हरनाय 500 मा फैसा 500 औ बे दाव अ माने नोङो आंनिफ्रायसो फैसा लांनो नागिरदों आंलाय अबाव फैसा मोनलाबायनो हा ना नोङो आंनो आरजिनानै मालाबाफोर दोनफैदों आंनियाव बे दाव आंनि न'निफ्राय लाबोनाय 50,000लाय बे 50,000आथ' जोबजोबाखैना खरसा जाजोबाखै बेनिनो हरदो 500 नों जेनेबा गावखौनो गाव मा सानना लाबाय दङ सनिया हा 50,000 फैसाखौनो नोङो सानबाय दङ बे 50,000 फैसाया गैला मोनथिबाय 50,000 फैसाया जोबजोब्बाय मा खालामजोबखो नों मा 50,000 फैसाखौ जेनेबा 50 लाख बा 50 करोड़ रकम सानदों नामा थेवब्लाबो 50,000आथ' जोबनो नाङामोन ना अ माने नोंनिबा बे 50,000आनो थाबाय थागोन थैनायालागै थाबाय थागोन आरो ना नोंनिबा थेवब्लाबो नोङो मा खालामखो फैसाखौ हाबायावबोथ' नोङो मानसिखौनो लिङाखैमोन 50 जनखौनो लिङाखैमोन आं खरसा खालामग्रायासो मिथिबाय जानो हागौ 50 जनबो जायाखै नाथाय 30-25 जनथ' जादोंमोन ना आरो आजिखालि जिनिसफोरा कत दाम जादों ना बेदरखौनो नायाखै मानो आरो हाइजें सामब्राम गुफुर बेफोरखौनो नायाखै मानो एसेबां दाम जाखाबाय होनबा अबाव थाबावनो ना बायबाय बेदर बायबाय माइरं बायबाय सबजि बायबाय अबाव थानो दे बे 50,000 फैसाया 25 जन मानसिनि ओंखाम दौनायावनो एसेबां 50,000 थांबाय होनबा आं सानाखैमोन एसेबां बुरजा थांदोंमोन होननानै मानसिफोरखौ जानायफोरखौ नोङो मा ओंखाम जानायाव दै लोंनाय रकम मोनदों नामा हा एसेबां 50,000 थांदोंमोन ना 10-12 हाजारा थांनो हागौ नाथाय एसेबां 50,000 मानि थांदोंना आं फोथायनो हायाखै आङो 500बाबो नांथारगौमोन ना दख'ना गैया जादों आंलाय बेफोरखौलाय मा मोनथिगौ आरो मोनसे बाथ्रा आंथ' नोंखौ लाबोआखैना नोंसो आंजों फैदों जबरदस्ति हाबा जानो आंथ' नोंखौ लाबोआखैना आं लाबोबासो बेलेग खोथामोन होमबा आंनिया थांनाया केन्सेल जाबाय बेखौलाय नोंसो मोनथिगौ दा आंलाय मा मोनथिगौ नोङो थाङो थाङा सोरनियाबा फैसा दङबा थांबानो जाबाय आंना खिन्थु फैसा गैया दे आंनाव बिनाङाबो बे दाव आं नोंखौ मोजां मोनोखायसो आं नोंजों हाबा जानो फैदोंमोन आरो नोंबोथ' आंखौ आगोल मोजां मोनखायोमोन ना नों जुदि आंखौ मोजां मोनामोनबा आंबो नोंखौ मोजां मोनामोन आङो बेफोरबायदि जबरदस्ति हाबा जानो फैयामोन आरो मोजां मोनलायनायफोरनि गेजेरावथ' नांज्लायनाया जाखायोना नांज्लायबानो ब्रेकआप होगोन गारगोन बे नङाना ओइ नोंनिया थेवब्लाबो बांद्रायमोन मोनथिबाय नों आंखौ लफिया होनदोंमोन नोङो लुबैसुला होनना बुंदोंमोन बिदिबा सोर सहायना थानोलै जेमान गोसथोबाबो गारखागोन आरो मोनसे बाथ्रा खोनासं नोंहा जुदि दख'ना गोदान बायनो लुबैदोंबा बा ब्लाउस गोदान बायनो लुबैदोंबा बा मेक्सि गोदान बायनो लुबैदोंबा नोंहा हाजिरा खामला बा जोमायफोरखौ सावनानै फैसा आरजिनानै फैसा खामायनानै लाबानो जाबाय आंनियाव बिबाय थानाङा आरो मोनसे बाथ्रा नोंसो आंजों जबरदस्ति हाबा जादों आंखौथ' बिन्दासमोन मोनथिबाय दा नोंखौ साला हाबा लानानै आंहा बेसेबा सुनांखानाय रखम मोनबाय थायो दैज्लां बोथोर फैबाय हाजिरा खामला मावनो थांबानो जाबाय माइ गायनो खैथा फुनो थांबानो जाबाय जाय लिङो बिनावनो थांबानो जाबाय मोनथिबाय न'आव बेफोरबायदि आजादियै थाबाय थानाङा नोम्मा नोम्फाखौथ' फन हरनो होबाबो फनखौनो हरनो हाया जुदि नोंनि नोम्मा नोम्फाया नोंनो हरनाय मोनबा धोन सम्पति हरनाय मोनबा फैसा हरनाय मोनबा नोङो आजादियै जाबाय थानो हागौमोन ना दे दाबो जेबो नङा दे आथिं दं आखाइ दं हाजिरा खामला मावनानै फैसा खामायबानो जाबाय बे दाव नोंनाबोथ' आथिं दं आखाइ दं नों होनबा सासे हौवा मानसि जानानै मानो बेफोरबायदि न'आव थाबाय थादों
मानो खामानि मावनो थाङा? बेलाय आंनिसो गोसो बियो आंनि न' आंनिनो धोन सम्पति मिथिबाय नोंनि नङा बियो आंनिसो आंनि मर्जि आं खामानि मावनो थाङो आरो नोंसो आंजों जबरदस्ति हाबा जाफैदों आं जाहोआ नोंसो आंखौ जाहोनांगौ मिथिबाय बेरदाव मा आंनि फारसे एसेबो अननाय गैला नामा नोंनि गोसोआव? अननाय दङखायनोथ' नोंखौ लाखिबाय दङब्रा नङाबाथ' गुबुनफोरबा बा नोंखौ होखारहरगौमोन न'आवनो थानो होनाय नङामोन नोंखौदि आङो लाखिदों नोंखौदि आङो हाबा खालामदों नोङो बेखौनो बुहुद गिदिर बाथ्रा सानना ला सनिया जागोन दे जेब्लानिफ्राय नोङो नोंसा नोम्मा नोम्फानिफ्राय दहेज लाबोआना अब्लासिम आं नोंखौ अना नोङो जुदि नोंसा नोम्मा नोम्फानिफ्राय गद्रेज सकेस फ्रिज बा गारि फैसा लाबोनो हायोमोनबा आं नोंखौ बेसे अनगौमोन ओंखाम ओंख्रिखौनो संना होलायगौमोन आं नोंनो आरो बा आंनियाव दख'ना बायनो फैसा बियो हरा आं थाइसेबो 50,000 फैसा थाङाखैलै आंनिया हाबायाव 12,000 ना 13,000ल'सो थांदों बेंकआव ग्रोन सोना दोनदों आं 30,000 दंबावो बेंकआव 30,000 नाथाय आं नोंनो होआ थाइसेबो नोंनिफ्राय लुथिनोसो दंबावो आंहा आरो आं नोंनो होनो न' हा सोरथ' फैनो होदोंमोन आंजों जबरदस्ति दा मोनबायना मस्लाखौ थै दानियाबा नोङो हाजिरा खामला मावनानै सान्दुं गोसायाव थै नों सनिया आइ बिबारि मोनालाय फैबायना ना थाबोखो? थांबाय बिसोरो आयै थानो होबाय आङो थानायानो थाङा आरो जोंनिथिंजाय अखाबो हादोंमोन नै दासो एसे हागाबाय जोंनिथिंजायबो हादोंमोन नै दासो एसे हागाबाय अखायानो माबा दसेनो हायो दसेनो थाङो बेफोरबायदि जाबाय दङ औहाय दाबा बिसोरो सिजाबायसो ना मायोबा सिजाबाय माने बिसोर दाहालागि मोनहैनांगौमोन माथो आयै मोनथिया दा मोनफैखोसो ना माखो आंबो थाङाखैना इसानाव मोनहैबाय खोना दे दाहालागि ओमफ्राय आफाया दङ न'आवनो दङ उन्दुनानै ओमफ्राय जावायसोआलाय माथो खालामदों बियो जबाय दङ ओमफ्राय जावायसोआ खुसि मोनसिगोन खोनाना आयै बाव थागोन अबाव मागोन मोनलायदों बियो माने खुसिखौनो लाख'नो हायाखै लोगो लोगोनो दसे थानानै दाउ लायबायानो अमा बेदर लायबायानो दे आइ दे मोजाङै सोलिना थाबानो जाबाय आरो दे होमबा आयै आंनिया एसे खामानि दङ र' दे माव दे दे उनाव फन हरगोन दे आङो दे हा खुसिखौथ' मोनखागोन देनाय हारसिं रावबो गैला डायमन्डखौ लांनो खम नाजादोंमोन बियो खुसि मोनगोनथ' र' माथो बुंबावनो सम सम रागाबो जोङो दुखुबो मोनो दायफोरखौबो मावना लायोना बेनिखायनो रागाबो जोंनो ओंखारो मादै जिरायबाय दङ जिरायबाय दङ र' नै दानि बावैसो नोंसा लाइमोनाबो फन खालामदोंमोन दानि बावैसो बुंदोंमोन बिबारिया मोनहैबाय खोनादे होननानै मोनफैमारबाय नोङो ओइ मादै लाइमोनाबो नोंसोरनो बेदर हरफादों एसे बेदर आयु एसेबां गोजाननिफ्राय बेदर हरफादों राबाबो जायो अननानै हरबाय आरोहाय जाबानो जाबाय अनजालु गुमै संनाय बेदरबावसो नों माथो अनजालु गुमै संनाय बेदरखौ जोबोद गोथाव मोनोमोन बेनिखायनो लाइमोनाबो हरफादों एसे मा आयु बिजामादैयासो संदों गोथाव जायो बिनिया संनाया गोथाव मोनसै आङो गोथाव मोननायखायनोथ' आब'आ हरफाबाय एसे थेवब्लाबो एसेबां गोजाननिफ्राय माबा सामब्राम गुफुर आरो बानलु सोना लाबोदोंना सोना हरफादों दे आब'आ ने मादै आंबो थांसै माने खामानि दङ र' मादै एसे दे हर खोनादोंना बिफा नै नोंसा बिजामादैया बेदर हरफादों नोंनो मा बिजामादैया आंनो बेदर हरफादों लाबोलै लाबो जाखावना होनोसै ओरैनोबा बेदर मोनजाथाराखै हायनो बिदि होननानै जाजोबना दोननाङा आरो आंनोबो दौनैसो दोनबानो जाबाय जावायसोआ संबावनायसो जोबोद गोथाव जाथारो बिनि संनाया मिथिगौ ना बिदिबा जाहैनोसैलै आं नेबाय थानो हाला थांहाय थां जायै थां ओंखाम दङ दे एसे ओंखामजों जा दङबा ओंखाम र' जाहैनि बिमा बेदर मोनजाया बेसेबा गोबाव जाथारबायमोनलै दिनैबा हले बिजामादै संनाय बेदरखौ जाखावना होनोसै आं थां जायै थां मोदोम सोदोंबो बेदरा बिमा आंहा जाहैनोसै नोंहा जागोन ना जाया मिथिया आंहा जाहैनोसै बिनाबाथाय आरो मोनजाथारि रखम जाथोंहाय जाथों अनजालु बिजामादैया संबावनायसो खम गोथाव मोनगोन दे आयु आंहाबो जाहैनोसैहाय भागाव मोननाय नङा अबावबा बाराबा जाजोबना दोनमारगोन बियो बिनिया बेफोरबायदिनो हुदा दंखायो र' नै आंबो जाहैनि र' आंबो दिनै जाखावना होगोनहाय बिफा बिजामादै संनाय बेदरा जोबोद गोथाव जाथारो दिनै थाबानोथ' जायोमोन बिसोरो
दे जेबो नङा दे मालाबा फैबाथाय थानो हासिगोन लाइमोन थारैनो आं दिनै जोबोद खुसिमार थारैनो नों आंनि जिउआव दिनै फैमारबाय आंथ' सिमांसो सानदोंमोन बिबारि मोना फैयाबाथाय आं फोथायनोनो हानाय नङामोन नाथाय मानो फोथायाखैमोन नों आंखौ माने नोङो दाखालि बावैल'सो आंखौ रायना हरदोंमोन ना आरो नों आंनि सिमाङाव फैबाय थाखायोमोन बेनिखायनो आं फोथायनोनो हायाखैमोन आयौ अखा हासोबाय माथो हाथों दे जेबो नङा लाइमोन नों आंखौ मालाबाबो नागारना थांनांला दे आं नोंखौ मालाबाबो नागारना थांला अनजालु आइ लाभ इउ लाइमोन आइ लाभ इउ टु अनजालु सनालि सिगांनि दाय मावनायफोरनि थाखाय सरि नाथाय आं मालाबाबो नोंखौ बेफोरबायदि धोखा होला आंनो रावखौबो नांला आंनो नोंनि अनगा रावखौबो नांला मालाबाबो दुखु होला आं नोंखौ सना नों आंखौ फोथाय औ आं नोंखौ फोथायदों अनजालु नों आंखौ इयुनाव मालाबाबो दुखु होला होननानै आं नोंखौ फोथायदों बेनिखायनोथ' आं नोंजों फैदों आंनि सना गोबाव समनि उनाव बेसेबा बोसोरनि उनाव आं नोंखौ दिनै गोबानो मोनदों सना दिनैसो आं जोबोद गोजोननाय मोनदों सना आंनो आरो जिउआव जेबो नांला आंनो जेबो नांला अनजालु सोर हिन्जावनि फट' बिलाय लाइमोन आं दाखालि नोंखौ लोगो मोननायाव बुंनायालाय आं हाबा खालामदोंमोन होननाया मा नों हाबा खालाममारनायमोन अनजालु आंलाय नोंखौ ओरैनो बानायनासो बुंदों सानदोंमोन औ लाइमोन आं बेखौ हाबा खालाममारदोंमोन आं नोंखौ दाखालि थगायाखैमोन आं थारखौनो बुंमारदोंमोन लाइमोन नाथाय मा जाखो थैबाय आं थैदों होनना बुंखादोंमोन माथो मा नाथाय मा जाना थैखो मा होनना बुंबावनो गथ' जोनोम जानायावनो थैदों मा औ गथ'नि थाखायनो थैदों बियो गथ'आ जुदि जोनोम जायामोनबा थैयामोन बियो मा ओमफ्राय दा गथ'आलाय अबाव लांबाय मालाय बिमानिया अबाव बिमानि लानि न'आव अबाव ओमफ्राय अबाव लांखो बिबै लानियाव बिबै माने आंना हिन्जावनिया बिबै दंना दाबो बिमा बिफासो गैयामोन बिबैल' दङमोन बिसानायावनो दंहैयो बिसोरो नाथाय गथ'खौलाय मानो लांखो बे न'आव मानो लाखियासै नोङो माथो बुंबावनो आरो लाइमोन सानसे समाव आं माथा गरम जादोंमोन जेब्ला आंनि हिन्जाव थैदोंमोन आं माथा गरम जादोंमोन आं गथ'खौबो सैयामोन आं नायनोनो सुखुवामोन गथ'नि थाखायनो थैबाय होननानै आं गथ'खौ इसेबो सैयामोन बेनिखायनो दा बिमानिया लांबाय ओमफ्राय मा नोंनो गथ'खौ नांला नामा मानोथ' लायनो थायाखै गावसोरानो फिसियोनो माथो आंनो हरलानो बेनिखायनो आंबो सानबाय दे ओरैनोबाबोथ' बिमाबो गैखाया गावसोरनो फिसिथों दे होननानै मोजांमोनलै बिमाया जोबोद मोजांमोन मैनाथिमोन बिनि मुङा बेखौलाय माथो आं सानसेखालि लोगो मोनदोंमोन लामायाव आंजों सौग्रुनाया बेनोमोन आं दासो सिनायबाय आं मोजाङै नायनायखाय दासो सिनायबाय मा नों बेखौ नुदोंमोन औ अनजालु आंजोंनो सौग्रुदोंमोन बियो बै टाइमाव बियो प्रेगनेन्टमोन मोदोमाव दङमोन बिहा आयौ अन्थाव बाथावनो नोंनिसो हिन्जावमोन बियो मानसियालाय मोजांमोनथ' र' थैबायसो होनबा बियो आं दुखु मोनबायलै माथो बुंबावनो आरो लाइमोन खाफालावनो बेफोरबायदि लिरनाय दंखायोमोन खोना बिहाबो आरो आंनि खाफालाव नोंखौनो मोनफिननाय लिरनाय दं खोना बेनिखायनो बियो थैबाय बियो थैयामोनबाथ' आं नोंखौ मोनफिनामोन ना औ अनजालु संसारनि माया बेफोरनो सोरो माब्ला मा जायो जेबो गेरेन्टियानो गैया थेवब्लाबो लाइमोन आङो नोंखौ दिनै मोनफिनबाय आंनो जेबो नांला सना नोंनि अनगा दिनैनिफ्राय आंनि जिउआव जेबो दुखु गैला आंखौ नों मालाबाबो नागारना थांनांला दे थाङा दे नों आंखौ मा फोथाया होनबा फोथायो सना फोथायो थेवब्लाबो गिखांनाय मोनो नोंनो नोंनि फिसालाखौबो नांफिनला होनबा अनजालु नांगौ बेखौबो नांगौ आंनो थेवब्लाबो मालाय दा बेखौ बिमायं आरो बिमानिया फिसियोना आंनि गोनांथि गैला औ सना आंनि सना लोगोफोर नै जोंनिथिंजाय अखा हागासिनो माने मा बुंबावनो नेटआबो स्ल'थार आरो नै माबा दसेनो अखा हायो दसेनो हागायो दिनैलाय आङो आधा घन्टासो लाबोगोन सानदोंमोन नाथाय अखानि थाखाय आङो हायासै आरोना लोगोफोर दे होमबा लोगोफोर थाथ'लायदो ना गाबोन जुदि जेबो प्रब्लेम जायाबा लोगो मोनलायसिगोन थाथ'लायदो होमबा लोगोफोर थेंक इउ